नो साया लोंदो। माबानो बिफा, बे दाख्लै जोंहानि फिसालाजों फैफानाय सोरां नार्जारिया एसआइ साख्रि मोनसिगोननो। आरो बे जोंहानि फिसालायाबो सोरनावबा कम्पानि मेनेजार जाहैदोंनो। दा बिहामजोखौबो एसआइ ना आइएस अफिसार खालामसैनो मालाय। हा माखौ मिनिलाबायखो? बे नोंहामजोआ लेन्डिया आइएस अफिसार खालामनो बेखौ गोरलै मोनदों नामा नोङो? आइएस अफिसार जानायखौ लाख लाख बर'नि गेजेराव साबेसे बर'आ आइएस अफिसार दङ बुंलाय? सानबानो मोनो बुरै, नैबे आसि बिजौआव बर' हारिनिसो मा जाबावगोन? आरो बड'लेण्डसो नांबावगोन। बड'लेण्ड मोनबा मालाय सोरबायदि मानसियादि सालायगोन? दालाय माथो गासिबो गुबुन हारिसो अफिसारफ्रालाय। बेफोर गासिबो नोंसोरबायदि राजनितिक लिडारनिफ्रायनो जाजोबदों। समाजखौ थुलुंगा होनो नागारै गाज्रि गाज्रि राव बाहायनानै खालि गादबनानै नारसिननानैल' दोननो नागिरो। नों सासे राजनितिक लिडार जानानै माब्लाबा बड'लेण्डखौ नांगौ नांगौ बुंफेरदोंमोन? बड'लेण्ड जायासो बुंदोंमोन नोङो? गुबुन समाजनि भट मोननो थाखाय गादि सेजाननि गिग्रा राजनितिक लिडारसो नोङो। जेराव थाखा मोनो बेफोरबायदि खामानिखौसो मावो नोङो। आंनि फिसाफ्रा आंनिसो लाजोबदों, नोंनि लायाखै। मोजांसो मोनदों आङो। राजनितिक लिडार जादोंबा समाजनि खामानिखौबो मोजां मावनांगौहाय बोराय। नों जोंनाव जाथिनि फारसे साननाय गैया होननानै सानदों नामा? जों राजनितिक लिडारफ्रा समाजनि फारसे साननायखायसो जौगादों। जाथिनि फारसे साननाया बै बिटिसिआव गुबुन हारियासो बोरै एमपि देरहालांखो? साथाम साब्रै एमपि गेलेनो नागिरनायखौ मानो बादा होनो हायाखैमोन जाथिनि सानग्राफ्रा? गणतन्त्र हादोराव रावबो रावखौबो बादा होनो हायालाय बोरै? माबा मोनसे बुंबाथाय खालि गादि सेजानो गिनाय बाथ्राखौल' नोंसोरो बुंलाबाय थायो। सोरबायदि मानसिया जाथिनि आरो समाजनि मोजां खामानि मावो बेखौ नायनानै भटखौ थुना होबानोथ' जाबाय। रायजोफ्रा सोर एमएलए एमपि बिलाय? बर'नि जानानै बर'नि फारसे साननो रोङै नोंसोर मानो बिदि सानो? हा? आरो खोनासं, बे फिसाजोआ नोंनि आरो बिदानि आखल लानांगौबा नोंसो मोनगोन बोरै?